आंनो गंब्रै कलेज गायसनदों बरमानि बिएड कलेज बोरिमुगनि गभर्नमेन्ट कलेज बेलगुरि फोथारनि पलिटेकनिक कलेज बोरिमुगनि मास्टारफोरा ट्रेनिं होग्रा डाइट DLED आंनो जुदि गायसननो हायोबा प्रमद बर'मोन बायदिया इउजि ब्रह्ममोन बायदिया मानो गायसननो हायालै मुसलपुराव मा कारन खै बोसोर नांगौ कलेज गंसे गोदान गायसननो मानो एफा टाइम नांगौ एफा गिदिर गिदिर मानसिया दोङो थारमाने मावा प्रमद बर' होनदोंमोन बड'लेण्ड मोनाबा आं जिराया बड'लेण्ड मोनागौ मानि आङो जिराया आङो नांगौ जायोब्ला ओइ सौरागुरि गामियाव प्लास्टिकनि न'आव थांनानै आइ आफा आदा आयंजों रायजो जाहैगोन होनदोंमोन मवा रायजो जाहैनो न'आनो बेसेबांबा बिल्डिं नायसननो हायो दा सौरागुरि गामियाव थांनो गोनाङा रङियाव कलिता हिनजावखौ हाबा खालामना माने बिराद गिदिर बिल्डिं लुदों फट' साफायलायनो होआनो पुलिसफोरा नेना थायो ओइ बरमायाव लामा गाथेबा मा होनदोंमोन रायजो राजाफोर मिसनाव लामा गाथेबा खानाय सैनानै मा होनदोंमोन हाग्रामायाथ' बै समावनो होनदोंमोन बेखौ बियो बेफारिलै बेयो बेनिफ्राय बै समाव खोब हामा मोनदोंमोन आरो हाग्रामाखौ दा इनिफ्राय थाङै थाङै इनो जादों MLA MP आंनो नाङा बड'लेण्ड जायाबा होननाया दानिया इ गादियासो मोजांसिन जाबाय दानिया बड'लेण्डखौनो बुजि मोनला दानिया बड'लेण्ड नागिरग्राया बर' मानसिफोरखौ चिराङाव पर्बत जरायाव उदालगुरियाव मुस्लिमफोरखौ एभेक्सन नटिस होगासिनो सरकार जानायनि 15 दिननि उनावनो मा हानि पाट्टा होगोन होनदोंमोन 15 दिननि उनाव मा जाबाय सब एभेक्सननि नटिस दाखालि जाला ब्लकनिफ्राय थांनाय मे 2021आव ओइ जाला ब्लकनिफ्राय जोंहा निमुवा गबर्धनायाव मुस्लिम मानसिफोरखौ एभेक्सनर नटिस दिसि এই হিদমা 20-21 মে আমার জালা ব্লগর জালা সালকের ওপরা दा बिदि बिनिया सबाबा बुंदोंमोन बेलेग मानसिफोरा बुहुत सानोमोन आवगाय बिराद फोथायोमोन बर' मानसिफोरा दा खिन्थु गैला बियो एखेबारे खुगाजोंनो न'खर न'खर साख्रियालाय मथो थांखो नाम कम्पिउटारा नाम लांलायनाया आंगा जागोननो सोरबा UPPL आव थाङियासो आंगालायनो जायफोर UPPL आव थाङा बिसोरो साख्रि मोननाय नङा थारमाने साख्रि लानो रोङिया आंगालै आंगा आंगि गोजा दा जोङो बयबो आंगा आंगि जाजोब्बाय आरो बर' सेंग्रा सिख्लाफोरा दा साख्रिया ग्लाब ग्लाब मोनजोब्बाय मुरमेलायाव दा बिदि जाहैदों ओरैबायदि थगायनो हायो जोंबो सानदोंमोन दे मुसलपुराव माबा मोनसे मावमारगोन दे होनना मन्त्रिबो दङ नालाय प्रमद बर'आबो बाक्सानि नालाय क'क्राझारनि चिरांनिथ' नङा माबा मोनसे जागोन खोमा होनना सानदोंमोन सब उल्था दा इनिखायनो बे उल्थानि थाखायनो रायजोफोरा बे माबाखौ होगोन बे फिननायखौ होगोन एबार এই প্রশ্নর প্রমোদ বড় প্রশ্নর উত্তরটো রাইজে দিব এই ভোটর দালাল দানো मानो बायजानि 1000 2000 5 बोसोरनि थाखाय बन्द'खौ जायाना जोङो आवगायनो होखाबाय होनांगौ होखाबाय महिलाफोरनो फैसा होयोबाला बैबो लानोङा फैनानै जुदि जबरदस्त जासियोबा लानांगौ आरो लागारनानै जोङो खमखौ उल्था दा गैला दा गैलाबो आइफोर आफाफोर इ मास मोननैयाव आरो मा मावबावनो बिराद गोदै गोदै होनफैनो हागोन होननायालाय दा बिनिखायनो जोङो बेफोरखौ साननानै जोङो दा नैबे कमलिमोनाबो जोंहा आदामोनाबो दाख्लै पुराना गोदान खोथा गैया नोंथांमोननि 25 जननिया जितु ना बेपारि बेबो जोंनि आवगायनि जुदि 12 जन दङबा बेजों जमाहै जों खालामना होगोन जोंनो खालामना होगोन रायजोनि खामानिल' जानांगौ रायजोनि खामानिल' जानांगौ जोंहा बांसिनानो जोंनिया बांसिन जाबानो जाबाय रायजो रजाजि होनो जायनिया भटआ बांसिन इनो देरहायो थारमाने रायजो रजा होननाया जेनेबा आदामोनानो फैबाय आदामोनाथ' गेजेराव गैयामोन जेनेबा एरै थांना थाहैथ'बाय फैथ'वाखैमोन दाथ' फैबाय नालाय बारायजोब्बाय आरो बारायजोब्बाय दा इनिखायनो नोंहा बुजिनायाव एसे मोनगौबा नेबाय थादोंमोन आरो बैबो रायजो राजाफोरा मोनगौबा माबा मोनसे नेबाय थादोंमोन बेथ' दाय नङा आसाबादि आरो मानसिनि खोथा मानसिनि गोसो
मानसिनि गोसो बयबो माबा मोनसे मोननो आसा जायो आसा थायो दा इनिफ्राय नैया जोंहा शिव मन्दिरनि ओरैहाय जोङो ओइ फथोग्रामुर मेलासिम आङो लामा गायसनना होदोंमोन जों सानदोंमोन सरकारा जायासै नालाय इसोरनि दिनाव पाक्का लामाया जागोन खोमा होनना सानदोंमोन गैया दा जोंनो मावफिननांसिगोन ना दा जोंनो मावफिननांसिगोन इखौ दा नैबे बेफोरखौबो बे लामाखौ दानि बायदेवा होननाया बे लामाखौ नङा खोलाहानिफोरखौबो जोङो मावफिननांसिगोन जोङो जयैनो पुरान गोदान आरो बे खोथाफोरखौ इलेक्सननि सिगाङावबो होननांगौ इलेक्सन जोबखांबाबो होननांगौ बेयाव हामा मोननाय गाज्रि मोननाय खोथा नङा गामिनि खामानिफोरखौ आदाय खालामना लानो थाखाय ज'यै बयबो ओंखारनानै बिदि बुंलायनांगौ बिदि भट होलायबासो जोंबो सानगोन बे गामिया खौसेथि दोङो जोंबो खामानि मावनो गोसो जागोन बा मोजां मोनगोन सासे सानैनि थाखाय जों हामा मोना सासे सानैनि थाखाय जोङो हामा मोना थागोन आरो सासे सानैया दा बेनिखायनो दिनै जिहेतु नोंथांमोना लोब फैबाय रायजोफोरा फैबाय सेंग्राफोराबो फैबाय जोबोद मोजां मोनबाय आरो जोङो सब जायगायावनो जोङो माने ग्लोब फैदो मानसिफोरा रायजोफोरा मोनसे माबा लानानै उत्साह लानानै फैदो बेनिखायनो आङो गोलाव बुंला फिन जोङो इलेक्सनाव खेबसे नुजाबावनो नाजागोन गेजेराव थेवबो दिनै गासैखौबो मोजां मोनना गोजोननाय मोनबाय